जियानो जाया नों बेहाय फैनो जानानै जादों। ओरैनोबा नोंसिनि बिरसिं गावबुराया नोंसिनि न'आव थांनायखौ नोजोर होगासिनो दंथारो। बैना थारैनो नों जोबोद समायना। सोर गसाया सोरजिहरखो नोंखौ एसे समायना। फाग्ला जायो नोंखौ दसे नुवाब्ला गोसोआ आंनि। नोंखौ सानै सानै हरानो सानजायो आं। गोसो जायो नोंनि सेराव थानानै रायज्लायबाय थानो। नाथाय नों जाबाय राव रायज्लायनो रोङै सासे बबे। गोसोआ गाबखाङो इसोरा नोंखौ एसेग्राब महर गोसा सोरजिना हरबाय, नाथाय खुगानि रावखौ मानो हरफादिया? मा खुगायाव राव गैयाबा समायना जानो हाया नामा? बैना बैना नों माबाफोर होनदों नामा? मा आं रायलायनो मोना नामा? ओइ बैना नों राव होदों? नों रायलायनो रोंगौ? सरि।